Kalau aku malah kita ikut sana usah mesti. Basketball nama. Football begini lah kan basketball begini. Yang kemarin kau dek. Number 3. Hello everyone, welcome back to my vlog. Jene आङो नोंसोरखौ देखायनो सानदों कि आङो दा बाजाराव थांनो नागिरदों आरो शपिं खालामहैनो नागिरदों ओमफ्राय आं नोंसोरनो देखायगोन कि खम दामावबो मोजां गस्ला मोनो ओमफ्राय दाम गोसानिखौबो देखायगोन दाम गोसा माने एफाबां दाम गोसानिखौ नङा आंथ' एफाबां दाम गोसानिखौ बायनो हाखाया जास्ट एसे दामि ओमफ्राय एसे खम दामिसिनिखौ देखायगोन आरो आङो दा रेडि जागासिनो नोंसोरखौ आङो बिदिनो लासै देखायलांसै दा रेडि जागोनसै फार्स्टआव सेंग्राफ्रा बे बुस्थुखौ सिनायोना सिनाया नैबेखौ सिनायाबा दिनै सिनायनानै लादो बे गस्लाखौ गानना गानाथाय गरमखाय गानलायलायदोंमोन आङो बेखौ ओमफ्राय नायलाय नै फेट्सआनो बिदियाव नायदों बडि बिल्डारसो फेट्स आं सोलायनोसैसो नामाथाय बे गरमबो थाय बेखौनो गानसै बडि बिल्डार नुबाबो नुबाय अरजाला बेनि खामानिया जोब्बाय दा नै बेखौ लागायनोसैलाय बेहा खालायखांबाय बेना खामानिया जाबाय दा बेखौ लागायनोसै मास्कारा मेगन मिसुगुरानो फिसा नुवानो मोजां जा बेखौ लाखाबाय ओमफ्राय ससमाखौ लानोसै जिमान देलाया मानो जिमान मेगनाव दाफबा मानो जिमान आइशेड' फुना मानो लास्टआव थाङै थुङै बेखौनो गानखानांगौ आरोखि बेखौनो लास्टआव थाङै थुङै गानखानांगौ जेबो लाब गैया मेगनाव देलायनायनि रेडि टु गो थाबाय लांफैबाय सौफैबाय साला केमच' नङा आं केमच' होनबा नों माजा मासो होनांगौब्रा मा होननो रोङाब्रा बेलाय केमच' होनबा केमच' मिथिलाय केमच' होनबा केमच' माजा मासो होनो दा आंना लोगोआनो रावबो गैला न'आवसो थांजोब्बाय पार्टनारानो गैला रावबो बेखायनो बेखौसो लिंहरनांबाय फरेभार 21 हाबग्रोनोसै ओमफ्रायथ' एसे प्राइजेसफ्रा माने थिग थागानो जायो बाराद्रायबो बारा नङा बाराद्रायबो खम नङा दा बेवहाय हाबग्रोनोसै जोङो नैबे बेगखौसो फसायबायलां मोजां गाज्रि नङा हाब माथो फिसा फैथारदोंलाय सामार कालेक्सननि नै लांफैद' थाब फिसा मोजां किउट फैथारदों सामार कालेक्सन्स सुइमिं पुलफ्राव दुगैनायाव गाननो थाखाय मोजांथार किउट लांफैद' थाब बाबाय जिरायलायबायसो बेस्रा हिन्जावफोरजों शपिंआव थांबाथाय बिदिनो जायोनो हौवाफ्रा मेंलायलायो बालायलायो उन्दुनो ओंखारलायलायो गाव नायनोसै बैथिं बेजों बेखौ फसायबाय आं बेखौ फसायाखिसै दामखौ आं दा खोन्थानोसै दा खोन्थाथ'ला नायलाय माला Kalau aku malah kita ikut sana usah mesti. मालायनि मालाखौ बखिलाबायखायो दा बेखौ नायलाय माला बेबो दंफांनिथ' आरो जाय उदेन गाननो लुगैदों नै बेयाव लांफैनो हागोन नैबे गस्ला बायदि मालानि दामखौ नायनो र' आङो आयौ 499 500 नायलाय नैबे गस्ला बायदि मालाया 500 नो ओइ नायलाय नै देलाय आंखौ खेबलाय दे आंखौ लालाय Bisa bahasa lah itu. Bisa. Goso जाबाथाय बाबाथाय फुटबलबो गेलेनो हागोन आयु नै बे मा बास्केटबल नामा
फुटबलबो गेलेनो हागोन बास्केटबलबो गेलेनो हागोन बेसेबांथाय र' दामा नायनो हागोन 2199 फुटबला ऐसे लेते हैं अभी ये साइड अच्छा 1899 है वो लाबाय फरेभार 21 निफ्राय ओमफ्राय एबार दा जोङो जाग्रोनोसै फार्स्टआव ओमफ्राय जाखांनायनि उनावहाय दाम खमनिखौ बायनोसै बिशालाव थांसै दाम खमनिखौ नागिरहैनोसै दाम खमनिखौसो नागिरहैनोसै एबार दाम खमनिबाबो मोजां थायो दे आं खेबसे बिशालाव जि साइज गस्ला नुदों दे दाम खमबाबो मोजां खामोन एकदम गानबाथाय सिनायखानायानो नङा आरोखि ना दाम खम ना दाम बुरजा ओइ मा खावहरदों बेटा chicken wings lemon juice sandwich hey नोंनाथ' sandwicha बायदिसोमोन ना मारैहाय ग्रिल जाखो ग्रिल खालामदों ग्रिल खालामो जाहैबाय माथो पस्ट खालामदों मालाय खिन्थु पेकिं लांबाथ' बिदिसो जायोना पेकिं लांबा खालामाना ओमफ्राय जाबासो खालाय ए जाग्रोनोसै आयु जि जाबायलै बियो जानोसै ओइ आंखौ मानो खावदों जानोसै आहाबो जाग्रोनोसै खावजोबगोनसो नङाबा बियो सानदेबाबो इमान ट्राफिक जायोना रुम सौफैबाय ओमफ्राय आं दा देखायनोसै नोंसोरनो बेखौथ' सयाबिन लाबोफादों जानो थाखाय नै गस्लाफ्रा बारा बुरजा बायनाय जायासै फसायासै बुरजाथ' बायनाय जायासै मोनथामल' बायदों आङो माने आं फसायासैबो आं सानदोंमोन ड्रेस बायगोन फरेभार 21आव जेबो मोजांखौनो मोनाखिसै आङो ओमफ्राय बिशालाव मोनसे बायदों आङो ड्रेस बायदों राव देखायनोसै आं नोंसोरनो देखायनोसै मनिया फिसाथार किउटनो नैबे जाबाय मोनसे ड्रेस माने ड्रेसखौनो मोनसेल' बायखादों जेबो बायनाय जायासै बारा बे जाबाय ड्रेस बेखौ आङो बिशालाव बायदों आरो ओमफ्राय बे फरेभार 21नि बेहा फरेभार 21नि ओमफ्राय बियो 1299 लादों आरो बियो ओमफ्राय नैबे ड्रेसाथ' बिशालनियाथ' खम जाखायो देखायनो आं दामा बेसेबांमोनथाय आं गोसोआव गैला नैबेहा 599 600आनो आरो बे 600 खमाव मोनदों आरो बेस्रा फरेभार 21नि नालाय बेखायनो बे टप गांसेयानो बेसेबांनि जाखायो ओमफ्राय नैबेबो फरेभार 21नि आं बेबायदिखौनो लाजोबदों माने जास्ट सिम्पोल आरो जेरावबो थांनायाव गानजायो गरमाव जिन्सफोरजों स्कार्टफोरजों सिम्पोल टाइपनिखौसो थांखादोंमोन नालाय आं बायनो बेबो 1299 बेबो सिम्पोल खिन्थु बिराद मोजां बियो गाननो कम्फर्टेबलथार फुरा जिया सफ्ट ओमफ्राय माने मोजांथार आरो ना लाइट ओमफ्राय स्रांबो नङा मोजांथार गाननो ना गाननानै देखायनोसै र' नैबे जाबाय ड्रेसा बिशालनिफ्राय लाबोनाया दाम खमनिया बेखौसो साबसिन मोनबावबाय आङो बोरैबाबा र' मोजाङै आं नोंसोरनो देखायनो मोजाङै देखायसिन थानोसै आङो र' बेखौ मोजाङै नुवाखै नैबे जाबाय बिशालनिया दाम खमसिना आरोना बियो फार्स्टआव आं बेखौनो देखायसिनबायलायनो देखायग्रोबाय माबायदि बियो माने गरमाव बेबायदि गाननो मोजां ना ओंखायनो आं बेखौ लाबाय मोजां नुनानै एबार नाम्बार 2 बे जाबाय नाम्बार 2 बे फरेभार 21निया ओमफ्राय बे आं गाहायावथ' जेबो बायाखैमोन माने गाहायाव गाननो थाखाय जेबो बायाखै फसायनाय मोनैखाय मोनसे शर्ट्स नागिरदोंमोन आङो खिन्थु आं फसायनाय मोनाखै ओमफ्राय बे आंनाव अलरेडि दंखायोमोन बेबो फरेभार 21नि ओमफ्राय बेजों मेचिं जानायखाय बेखौ दा गानथ'बाय आरो आङो देखायनो थाखाय बेखौ माबायदि नुदों
एबारना नम्बर 3 र' लाथ'दो बे नम्बर 3 हा बेथ' दहायनियानो बे गोजौनियाल' आरो बेलाय माबायदि अबे नम्बर 1 ना नम्बर 2 ना नम्बर 3 अबेखौ साबसिन मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय दा देलायनाय सेलायनायाथ' जाथ'बाय संजाहैग्रोनांसिगोन दा सोरथो संनो नङाबालाय आंनो संखा स' दिनैनि आंनि भिडिअ'आ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन till then take care bye bye and don't forget to like share and subscribe bye guys bye bye